सोर बुंदों आं चिरां जिल्लानिफ्राय बुंदों सेलेंगा दैमारि मा आसलथि दैमारि बे नोंनि नों मा नुफारि बबेनि मोनदों नामा हा बेयाव आं बुंनायखाय दासिमबो रासिगोन गोसो जायोब्ला दानानै सिगां जेबो सिगां थाब स्टपिं खालाम मा एसे डिस्टार्ब मायबा मोनसे गोजोन थासारि जाबायनो सानदोंमोन जेबोआनो गैथारा पुलिसनि लावथिया गोजा थुखिनि फावथाय मिथिगोना नों अब्ला सिरसिरथा रागाजोंना सिरसा मा दायनि फालायाव जों बे साख्रिखौ मोनफ्लांखो सार नोंथाङा रागा जोङोब्ला आं जोबोद गिनाय मोनो अब्लालाय सिरि सिरि थादो मा बुंनांगौ दङ गोथां गोथाङै बुंबाय थादो माने सार मा माने मायबा बुंनांगौ दंबा थब थबै बुंना हो खागनि हिनजाव सार नोंथाङा बेखौ बबावफोर नुदोंमोन नामा नोंनि साइकेल वाखौनाय थाखाय आं माबा सकासे हमनो होदो नामा मानसिसो हमनानै लादो आङो हौवानो मा बुंदों सार बेखौ गोबाव सान नुवाखै बियो आंखौ रागा जोंगोन सार नोंथाङा बेखौ बबावफोर नुदोंब्ला आंखौ खेबसे नुहरनाय रानि सनायथ' मेगननि मोदैया गोसोनि साननायखौ बुजिनानै बे संनायनि लामा नङा हरा थबाय थांनानै लुबैखांदो दुखु मोनो आङो हौवाबो गोमाजाबाय सार आरोबाव जोबथानि दरजायाव हिनबन जाफिनगोन आरो गोमोथाव जागोन आं हाजो गामि गेलेनांगौ बे जोबथानि जिउनि हरनि जारिमिनाव सिरि लिरनानै दङ रानि जाबाय दे हेलो सार आं सेलेंगानिफ्राय सेलेंगा दैमारि बुंदों सार दासिमहालागै दान मोननै जाबाय बेयाव रावबो गैया सार गैथारा रावबो फैमारथारगोन जागोन सार गासैबो रेडि माने गासैबो दङ बाराद्राय फरायनायखौ साख्रि मोनाखै नालाय इंलिसबो बुंनो दे सार आङो दे जेलखौनि आङो जागोन सार अके बाय सिउ लेटार बाय भगवान माने आफा इसोर बोराइ बाथौ दासो गोजोननाय मोनबाय इसिबां साननि उनाव गोदान जेलाव साफायसिगोन सार नोंथाङा खौरां मोनबाय नामा आं मिथिगौ बियो आंखौ माब्ला बावनो थाङा बियो आंखौ नायनो फैगोन आं मिथिखागौ सार सारा फैबाय सार आंनि मुङा सेलेंगा दैमारि सार माने बे जेलाव आङो 15 बोसोर जाबाय खामानि मावनाय सार आচ্ছা दैमारि सार बुंनायसाय हुइस द गभर्नमेन्ट सार माने सिस्टेम माने मानसिफोरखौ सार नंगौ सार बिनि बाथ्राया आंखौ मोनसे गोथौसिनाव लायनांगोन नंगौ सार बे जाबाय मोनसे दुखुनांथाव सल'बाथा नंगौ सार मोनसे मानिजाथाव नखरनि माने जारिमिन सार जाय जाथायनि दैदेनगिरि नोंथां आरो आं बायदि समाजनि मान मोननाय सुबुंनि गाज्रि नोजोर आरो गाज्रि इसारानि जोंब्लावनाय बिदिन्थि सार बिलिंथिया बै माइनाव बाग्लारिखौ
गुदि दैदेनगिरि महरै लानानै मिस्टार हांगामा बाग्लादाया लिरनाय सोमोनांथाव जोंनि दुखुनांथाव सल'बाथानि गुबै जारिमिनसा Yes. फोजोबस्रांनांगोन हे गासैखौबो साफा साफायै हे फोजोबस्रांनांगोन सयखौ फोजोबस्रांनाय खोथा बुंदों सार नों नायलांबायल' था नों खालि आंनि थिननाय लेखायै बे खामानिखौ फारि फारि मावलांबाय था जागोन सार जागोन Yes. सानदों माब्लादि आं नोंनि सेराव थांनो हागोन दा नों आंखौ गोजानाव थानाय बायदि मोनदों नामा सानाखै आं नोंनि सेराव थांनो नागिरदों मा खालामनो दै मुस्रि नोंहानो खाफाल गाज्रि बिएससि पास खालामनाया 2 बोसोर जालांबाय दिनैसिम मोनसेबो साख्रिखौनो गथायना लानो हायाखै बेफोरबायदि आरो बेसेबां सान थाबावनो दै मुस्रि नङानि जेबाला आं जानो नोंखौ माब्लाबा बुंदों दानि मुगायाव साख्रि मोनसे बुथुमना लानाया बेसेदि गोब्राब बेखौ आंबो मिथिगौ सम्पति बुंनो थाखाय आफानि पेन्सननि रां हरनोसै आरो गेदेर आदाया लुना दोनलांनाय नबथिनि अनगा जोंहा जेबोआनो गैया गेदेर आदाया नबथिनि बिबानखौ लादोंमोन नाथाय अनजिमा जोनोम जानायनि उनाव बेखौबो सोरबा सुथुरा गावथारलांबाय दायनिगिरिया दिनैसिमबो हमजायासै गेजेर आदा आरो गेजेर बाजैया गोबां माहायना मोननानैबो नांनायनिख्रुइ गरसेबो खावरिया हमथानो खालामा बेफोरबायदि थासारियाव आंहा रागा गोथै जालांदों दै मुस्रि मा खालामगोन मा खालामा माब्लाबा ओरैबायदि जे आं जेन नङानि जेबाला नों एसेबां सजादों मानो आं नोंखौ मोजां मोनो बेयो थार नाथाय बेनिख्रुइ बांसिन सनमान खालामो आं नोंनि आफाखौ मोजां मोनो आं नोंनि गेदेर बाजैखौ जाय सासेयानो अबथिरा रानि जानानै नोंसोरनि न'खरखौ मिनि रंजायै फोथांना लाखिनो हादों मोजां मोनो आं नोंसोरनि न'खरखौ नोंसोरनि न'खराव अनसायथि दङ बेफोरबायदि न'खराव बिहामजो जानो मिथिबायना निजोमादा बेफोरबायदि बाथ्रा सानै माब्लाबा आं जोबोद गोगानाय मोनो नोंबो नामा अब्ला नायनि नोंनि मोखांखौ ओजोंहाय फैनायसाय
सानैबोनि बाथ्रा सेंग्रा जोहोलाव लोगोसे लाइमोन सिख्ला आरो बे निजोम समायना जायगा खालामदों आरो माबा मोनसे कमिसार जों सानैजों आगान सुरनोसै नाथाय बे हिनजावसाया बे दैमुस्रि सैनारि इस जागोन आथिखालाव खुलुमाबाबो जायो उनाव जेब्ला आंगो साननाय फैगोन अब्लाना खुलुमबानो जाबाय नामा कमिसार जोबोद समायनामोन बेस्ट मा नाथाय सोरनि हिनजावसा जोंनि गामिनि मदाराम सैनारि माने बेबायदि हाजिरा मोननाय फोरोंगिरि नामा नंगौ बेनिनो फिसाजो मदारामनि फिसाजो अब्ला न'नियानो माथो बेखायनोथ' सिमा आंगो बायदि मोनबाय थादोंमोन दहायनिफ्रायनो नोमफाया मोजाङैनो दङ ना दैमुस्रि बिथाङा जाबाय सानफारां हाज'वारि जोंनि गेजेर बाजेनि बिदा नंगौ बेनोथ' हा हु गारि मटर गोबां दं नालाय बेफोर गासैनिबो हिसाब लाखिनो थाखाय नैबे बिथाङा सारजों दंफायोलै माने हेल्पार हिसाबै आच्चा दा मोनाबिलि सम जाना हमबाय नों बेफोरबादि निजोम जायगायाव बेफोरबादि सासे हिनजावसाखौ लाफानानै थानाया बारा मोजां जानाय नङा आरो नोंनि बिफायाबो रागा जोंदों थांदो जागोन सार नङाबा नोंथाङा थौग्रोदो आं मेंनाखौ बेवहायनो एसे होस्रांलांनोसै नामा सार थांगौ मदाराम सैनारि नबथिया बै नुहुरनाय नङा होनब्ला नंगौ बेनो थांगौ मोनसे बाथ्रानि थाखायसो फैफिननाय जादों माने निजोम नों जुदिसो माबाफोर प्रब्लेमाव गोलैब्ला अब्ला नों आंखौ गोसोखांब्लानो जाबाय आं नोंथांखौ गोसोखांगोन बेस्ट अफ लाक थेंक इउ मदाराम सैनारिनि फिसाजो दैमुस्रि सैनारि गारसिना होदो सार नङाबा नाया बारग'लांजोब्बाय नंथारगौ खोनासं मैहुरखौ माबादिहाय खालामनो नांगौ बेखौ बे सानसोरां हाजरिया जोबोद मोजाङैनो मिथिगौ बेसेबां गोथौ दैयाव बेसेबां गोलाव जे सानहैनांगौ बेखौ आं जोनोमनिफ्रायनो सोलोंनानै फैखादों बुंबावनांगोन ना सार साथिरियानो बारग'लांजोब्बाय नाया खोनासं आग्रायाव थानाय सिंह आरो फानजारियाव सोंनानै दोनजानाय सिंहनि गेजेराव बेसेबां फाराग दं बेखौ आं जोबोद मोजाङैनो मिथिगौ दैमुस्रि सैनारि मदाराम सैनारि फिसाजो दैमुस्रि सैनारि फूल है गुलाब सबके लिए लेकिन दैमुस्रि होगा सिर्फ मेरा बिबारी नोगोराव न' भारा नागिरना मोननाया एसेबां गोरलै नङा बिबारी बिबारी गिदिंना फैया आं माबा गासै हरखौनो फुटपाथ थानांगौमोन नामा ओजोंहाय आफाया जिंगायाव उन्दुलांनाय नङामोन आरो गेदेर बाजैयाबो ओंखाम खुरनानै गासै हरखौनो नेबाय थागौमोन नों बेफोरखौ माबा सानना नायदोंना बिबारी बिबारी नों आरो बेफोर बाथ्राखौ मा बुंबावदों बिबारी
हमथानो नाजायाखै नोंनि थाखाय बे गंसे न'खरा मा खालामदों मा खालामाखै नों गासैखौबो मिथिना मोनदोंना मोनाखै बिबारि नों अफिसनिफ्राय फैयो मानि गेदेर बाजैया ओंखाम खुरनानै नेगासिनो थायो आरो आफाया लांगोना सेराव नोंखौ नेगासिनो थायो नों बेफोरबायदि रागा जोंदों बिबारि नों मानो एसेबो सानना नायाखै बिबारि नों साननानै नाय बिबारि नोमा नोंनि बाजै गेदेरनि बायजोनि महरखौनो सोंदों मा आरो बेनो थारबो बिबारि दासो सफैदों हेफाबो दासा फैया नामा गोसो मोजांसै होनोबा गेदेर बाजै आंथ' नोंखौ मानो रागा जोङो आंथ' रागा जोङाखै चली दी सुनो चली दी बेफोरखौ मा बुंलाबायदों बे जाबाय आंनि गेदेर बाजै आबा जाबाय हिनजाव मानसि बेयावनो आरो रांनि बावसो रांनि हिनजावनि आखाइ हमजानाया एसेबां गोरलै नङा मा माइक्लो बिबारि Halo tahu saya dibalik, halo nih tahu saya, akhirnya kasih mata kau dah homsum tahu, halo miti dari mana dibalik, apa dah sana nih kan, apa ini yang bebas dari nokor kau ham, orang tahu dari kan, kasih kau ham di dalam, apa dah sana nih kan. Udah kasih, udah kumpul sana nalai, udah kasih saya. Bibari, polisi aku tuh sana mana tuh? Mana dia pergi raga tuh? Aku mana tuh? Bila aku sana ni lah, aku mana? Polisi aku tuh sana, masa tuh? Kau sih ada tak kaya, ha? Isema ada bila bila. Bentar, bibir kau nak mampu tuh? Nanti mohon lana deh. Hello, bebas dari sana kau. Pada sana lagi dia dua tay. Hello, selesai, usari. Hello, selesai ni jari. Bentar, nama mana? Bibari, polisi, polisi sana masa tuh? Mana dia pergi raga tuh? और भी सीने नहीं गया अरे जब नहीं खोता हमें ना अरे हमारा मत हटो कौन सा नहीं नो कौन सा अरे जब नहीं खोता हमारे नल मारा गई पे थे और तो जीवा बस पैसे नहीं बोला जितना बसे कौन से टाइम नहीं बोला जीना नहीं अरे सब एक नहीं हमारा करना था बाबा को बड़ा कर अरे दिन का सीमा आप रुचिया बाबा को बड़ा कर Ya bukti betul. Aku bukti betul bukti. Aku tak boleh sampai betul ada ni. Aku waktu aku tak laku dah. Ni pun ni mana semua ikan ada. Kau berapa? Mana kau benar kau? Di mana sih kau? Mana ni bukan kau mana apa? Bibi kan pergi sekarang nama kau. Sampai. Ada beberapa baju. Kata dia misi odi dina tak ada mikir. Bukan, ada hazar bahan bukan. Oh naik sedang. Apa tu kau nak? Buah ke mana ni lakukan? Hei, buah ke mana ni lakukan?
가까운 대하나씨는 누구 다하고는 자기는 맹렬히 나서네요. 너희들이 깨달은 것이 시료가 그나든 매일만이 깨달은 것이 그는 매일만이 그는 나지라만 이말이 맞아요. 이말이 그래 이제 산이바 탈라나는 솔라 시간에 가려면 나가지라면 되자. 벌써 나지나? 내가 내가 사이가 정말 이거 한가마만 가리는 거라? 먼저 내려놔. 맞아. 누가 내리면 먼저 지마람 맞아. 어이 닉선 라이센이 진다. 아래 폭세머리 산지다 맡아놓고 누가 배는 고맙다는 어째 그럼 아래 비바리 마시니 마우기 피자는 안고 구감이 거는 건배 괜찮다 닉선 계절 아니 비카야 사랑이 살아 산대면
गोजौ सारखौ बुंनानै सहरनि सासे मोजां डक्टरनि सेराव थांदों नाथाय दिनै सानथामानो बेनि साइकेलखौनो नुनो मोनाखै हायोब्ला गेजेर बिहामजोखौ बुंनानै बेनि बिफानि गारिखौ लानानै आफा जागोन आफा नों बेफोरसो जेबो जिंगासिनो ना आं माबा मोनसे राहा खालामनो आफा
अब्लाना मेंनायखौ एसे होस्रां जागोन नामा? औ जिरायफैदो। जागोन माने आथिङाबो लेंग्रा नालाय गसंना थानो हायि बायदियानो जाबाय। नोंथाङा एसे जिरायथ' आं एसे साहानि जुइस खालामफैनोसै। नाङा साहा लोंनाया देहानि थाखाय एसेबां मोजां हुदा नङा। नों हमदांनो हादोंना बैदि दैसा गाथोनाव निमुनि रिसि दङ नामा? अब्लाना थांदो गिलाससे समायनायै निमुनि रिसि सिबनानै लाना फैदो। जागोन दे आं लानानै फैनोसै। सिनिखौ एसेल' होब्लानो जाबाय। मानोना आंहा बै दायना बिदिस बेरामा दंखायो नङाना। सिख्ला नाथाय जोबोद समायनायानो। रोसिया थारैनो जोबोद गोथाव जाथारगोन। Hei Musri! Wahai Dek Musri! Wahai Dek Musri! Dek Musri! Hei babu, soरबा थैबाय नामा? Ya, रावबो थैयाखै। Dek Musri! Wahai Dek Musri! Dek Musri! Hei babu, बबावबा अर खामदों नामा? Ya, जेरावबो अर खामाखै। Dek Musri! Wahai Dek Musri! Dek Musri! Hei babu, गामियाव ज' हमनाय पुलिस फैदों नामा? जेरावबो पुलिस फैयाखै। Dek Musri! Wahai Dek Musri! Hei babu, बबावबा लामा जदों नामा? Jayakhै। जेरावबो लामा ज'आखै। जेबो जायाखै। अब्लाना गारमा गावग्राजासे होखावदों मानो? बाप रे बाप, फिननायनो समानो गैया नोंहा। नोंनि आजाया न'आव गैया। मा? बाजाराव थांदों। आंनिया गैया। आरो माब्ला सफैगोन? बेनिबो थि सम गैया। आदैखौथ' लोगो हमथारनांगौमोन। बेखायनो जा लामाजों फैदों बे लामाजोंनो फुट। नंगौ नामा? अब्लानिया आं बायदि नैबे जायगायाव दलरै जिरायना था। दे होनब्लालाय। निमुनि एसे लोंनो गोसो दं। जिरायना थांसै। जिराय। सिनि एसेल' होदो। जाथारगोन। रंजागोन। आदैखौ नागिरनानै फैदोंमोन। बेखौ आंनि जिरायनो थिनदों। बेनो जोंनि गामिनि बाथौ थानसालियाव मिनिस्टार फैगोन। बेखायनो आदैखौसो लोगो हमनो नागिरदों। नंगौ नामा? आफाया सफैखाबायानो। नोंसोरबो जिरायफैदो। नंगौ नामा? औ, दे। फैदो। साला निमुनि सिखौ लोङा होननासो बुंदों। दाना बै सेंग्राफोरनि आयदायानो आलादाखा। आं दहायनिफ्राय फैनानै मावजि बायदि बेहाय जिरायना थाबाय। बै सालायाव सोरदो फैनानै खोदो हाबलांबाय। बे एसेबां समाव बे उन्दुनि सिङाव मा खालामबाय दं? माबा लांलाय लाबोलाय खालामाखैथ'? आरो न' सिङाव बिदिहाय नों मा नाहरदों? गथ'लाय दावराव दाखालाम। खोनादों ना? आं जाबाय मदाराम सेनारि। बे न'खरनि बिगोमा आं। आरे जाथाय जादों मा? बिदिहाय न' सिङाव नों माखौ नाहरदों हा? जानो थाखाय आरो जेबो आद्रा गैलिया नोंथां। आद्रा गैलिया? माने गासिबो साफा। साफा? मा साफा? मा जादों मोजाङै बुङाखै माने बिदिहाय मा नाहरबाय दं? खोनासं, आं फैदोंमोन नोंथांखौ नायगिरनानै। मोजांनि बाथ्रा जिरायनानै था। नैयाव बेवहायनो मावजि बायदि जिरायना दंमोन आं नोंथांखौ नायगिरनानै। बे समावनो फैबाय सासे मदद जांगिला। फैबाय मोनैनो राजधानी एक्सप्रेस बायदि बै डक्टरनि सिगां हाबना ब्रेक मारिबाय नोंथां। नंगौ नामा? लाइमोन सिख्ला आरो बेवहायनो सासे मदद सेंग्रा जोहोलाव। बेफोरखौ गोसोखाङोब्ला माबा गोजायसोसो मोनो नोंथां।
आरो बेफोरखौनो मा बुंबाय नोंथाङा जिरायथ'लाय आं सिंनिफ्राय फैयो हा साला बैफोरबायदि सेंग्राफोरखौ बेफोरबायदि साजा होआब्ला बै आफा इसोर बोराइ बाथौखौ जेबो खालामनो हाया दिनै मोनगोन साजाखौ मोनथारगोन नों मोनसे खामानि मावनोसै गामिनि मानसिफोरखौनो मोजाङै लिंनानै जा आरो सियारफोरखौनो मोजाङै फरायनानै हो आरो आद्रा दंबायोबा मानसिफोरखौ लिंनानै फैखा जागोन दे नोंथाङा दा हमदांनो हाबायना बिसोरनि खुगानि रावा जोबोद गोदै जिबआव गांसोखौ फोथायजायो नोंथां नाथाय बैफोरबायदि सेंग्राफोरनि रावखौ मालाबाबो फोथायजाया नोंथाङा गोरोन्थि सानदों बेयो जाबाय आंनि आदानि असे फिसाज्ला माने बे दैमुस्रिनि उन्दै फंबाय बियो नंगौथ' दानिया बुंदो नों मा खामानियाव फैदो बेखौल' बुंनानै थाबैनो जाय खालामदो बे आंनि न'निफ्राय बेनोथ' नोंथां एसेबां गुलाय गुजायनि गेजेराव नैबे बिथाङा मा खामानियाव फैदोंमोन बेखौनो बावगारलांबाय गोसोआव गोलैदों नोंथां नोंथांनियाव सासे जुलिनि बैसो जानाय हिनजावसा गैया होनजा खुगा हमथानो बाथ्रा बुं आंनि मुङाबो अलम्बा दानथेरां हरखौ माबायदि सायख्लुम होनांगौ बेखौ आं जोबोद मोजाङै मिथिगौ बेनि फिनजानाय नाथाय जोबोद गिख्रंथाव जागोन मा दायनि थाखाय जोंनि सानसुरां हाजरिसाखौ नोंसोर गाज्रि मोनो आरे हरगोमा बांगालि नखराव अरखा मोजां सोर बिहामजो मायनावखौ निजारि खालामनो जिराय नाजादों सोर आरे निजारि जाखुलाखौ सोलायदों सोर अनजिमाखौ सोर फानजारि सानदों आरे फोजों सोर आरो बिबारनि गोसोआव अरखौ सोर सुनानै होदों एसेबां गोबां सोंलु खालामोबा बेफोर गासैबो सोंथिनि फिननायखौ आं मोनफा मोनफा होलांगोन खोनासं मैखर सुबुं थांनोसै समाव मोनसे खौरां लानानै थां दैमुस्रि सैनानि जुलिया जागोन हांगामा बांलानि थामथि फिसाला बिजो बांलानिसो हायोब्ला नोंनि साननो खौरांखौ हैब्लानो जाबाय साबदां आंनि मुङाबो अलम्बा आफा खबनायनि सोदोबखौ माबायदि रिंखां होनांगौ बेखौ आं जोबोद मोजाङै मिथिगौ जेंना खालामगोन बेखौलाय नोंगौ नामा थिग दं ओइ अनजिमा दिनै मोनाबिलियाव बै दैमाफाराव सानैजों बेरायनो थांगोनथ' दानिया लावथिखौ हरदो अनजिमा नों आंखौ दावराव दाखाला बे लावथि गंसे नङाब्ला आं थाबायनोनो हाया Jiba, बिदि बुंनानै नों बे लावथिखौ लानानै बेफोरबायदि खालामनो मोना नङाना आं दिनैनिफ्राय नों आंखौ रावदा होसै
Aku belum begini. Oh, udah nggak? Aku mau bangun di makan deh. Itu dong saya. Kita deh, listrik dulu. Masih bangun aja. Wah apa? Ambil nak kena deh. Kalau supi deh. Apa ni bang? Hekol kan dah dong. Tanah supi supi deh. Apa apa? Nanti bagaimana pun buat kau apa sahaja. 너자는 예부 사나케? 그야 아무도 그 말이 그저 사나케 마트에서 봐 엄마나 우리 부시야 나무 바르는 생각해 백하는 소리 쓰는 제가 비트나 입라 빈줄이니 막아 못 잡았다 엄마는 막 봐봐 비리가 자꾸 사는 봐 버리 봐 뭐 하냐 비하 사세 인정 사고도 뭐 그분이 노코니 쟁나코 나나는 그는 잡배 수분고 아티칼라왕 저번 살빼때 우리 비다 공발코 여전히 여기 수분아 그분이 성산에 쟁나코 마이가 미치고 그분이 쟁나니 계절아 합수를 마치고 한가수의 모든 말면에 마천이 여기고 엄단나 하대울라 지란 Heran di biar tadi bukan kau naik naik. Kemudian hari ini kau lihat dalam ini. Namun tidak benar. Kau di sasia tu. Orang ini terkai. Orang tidak uni nak kena terkai. Namun tidak benar. Biar tu boleh senai dan. Kena. Nak kubur maba. Kau busilah dan. Nak satu mana ni macam ni ada? Tapi nak. Ini borai pun di kota gunung itu. Borai ini. Heboh kita bara macam nuga. Kerana isi tiari selini nasa. Beda tak? Nokoran sana dah. Ese betul betul nak ada. Kasih macam kau buat lagi. Kasih aja berteman. Mendengar ada? Mana. Kami ni memang mesti kalam ada. Ada beda kurang tahu ni dah ada yang ada. Jangan bila jangan. Kalau mereka cakap, siapa sih kesini dengan dia? Kami mau dengan kamari kau. Apa mana pun kamari itu. Kalau tak, ini agak lama. Nang ada pun sana. Dia mungkin nak pergi try. Kerja jangan. Hangun ada. Nak thaya ada. Thangna ni agak. Baik juga kau cumara. Ni semua sahaja ada. Ni beda ni beda. No. 우사 말아왜 가만히 가? 너 제라보다 마. 어저리 쓰는 데 그빨리 우사 말아왜 가만히 가 오라. 오라. 나야 무슨 일 세우고 그러니. 너 박수 참 사다. 아베이 타가네 있으면 뭐 싸게 사래 보여. 내 가만히 가. 그럼 진짜 입라. 그럼 진짜 입라. 너 거기라고 가면 되는데. 봐. 뭘 갖다 냐 뭐야? 마트 저번 소마이 나자대. 그 누구나 믿어라. Esebang satu mula, anda ke kurang anda lebih baik. Anda tahu, anda ni bisa yang kau sokai, anda cuba welcome kalam tu. Apa betul sah? 너무 내 사이. Everybody hai, nesep esebang sang, selin lagi tu. 너가 어선 다도 배는 골프 가는데 타는 가봐. 하는 거. Angkat bikin kau buka dengan ada. 태우라고 비바리. Nak bikin ese baru tu baru suara. 비바리. 하마르 바티네. 하파리 바타 건서 건서 강대. 하는 거 비바리. Kenapa ada? Bikin kau sekarang, saya kamu lakukan apa ada? Nama tu bikin kau, buat dia munce, nomor apa ada? 고배한 옥티나 내니까 사설이겠지 맞아요. Amane bisira lain. 맞아요. 여기서 넣으시고 나가자. Ani jam. Hendak sambil ni dia. Amane, bisira lain. Ofisau, thalai bilik kalam dari cakai. Saya wasubida jadi. 아, 안 해버리는 놈아. Ang lang bilik. Ang man lang bilik. 라면 왜 이렇게
मिथिबाय जेनेबा नाथाय बिसोर सानै थांनो ओंखारनायाव नोंथाङा फंसेबो रावजों हेंथा होआखैदि बोराय बिफानि बिथोन लानो थाखाय नोंथाङा खेबसेबो बुङाखैदि बे बाथ्राखौ गेदेर बादिनो सोंनो थाखाय नोंथाङा खेबसेबो सानाखैदि खोनादों ओंखायनो बिनि गेजेरावदि माबा मोनसे खै सानाय गैयादि बेखौ सोर मिथिनो मिस्टार सानसोरां हाज'वारि ओरै नाथाय सोदोमस्रिनि सिमा बारलांदों मिथिबाय सोदोमस्रि गोनां मानसियासो सोदोम बाहायनो मोनो आदा निसाम ओरै सोरनि सिगाङाव माबायदि बाथ्रा बुंनांगौ नों बेफोरखौ दाबो सोलोंना लायाखै नामा मिथिगौ सोदोमस्रिनि फैसानि गानाय सासे वार्डलेस सानसोरां हाज'वारिनि सिगाङाव निसाम नों नाथाय बाथ्रानि सोदोमथि बारलांदों नों मिथिनाया मोजां नों सोरजों लोगोसे बाथ्रा सावरायगासिनो अख्रांनिफ्राय दानसोरां हरखौ माबादिहाय खालामनांगौ बेखौ बे सानसोरां हाज'वारिया जोबोद मोजाङैनो मिथिगौ नोंसोरबादि उन्दै उन्दै जोबसालि गाखौ फाननायखौ दानस'ना होनानै बेंगुरा खालामनो हागौ आं नाथाय बे जखौआ माब्लाबाबो मोननाय नङा मानोना आं मावनांगौ खामानिखौ माब्लाबानो मावबाय गियानि थानो नाजा मिस्टार सानसोरां हाज'वारि आंनि सोलेरावबो आजौ बिजौनि थै दङ नोंथाङा बेनि बाथ्रायाव जेबो गोसो नाङा माने बे जाबाय उन्दै गथ' बेफोरबायदि मानसिया जानला मानला बाथ्राखौ जानला मानला बुंनो हागौ नोंथाङा गोसोखौनो होना गोसो होनो आं मानो गोसो होनो आं गोसो होआ नाथाय नोंथां बेफोरबादि जेबो मिथियै आरो बुजियै मानसिफोरखौ होफिननाय होनाया जोबोद गोब्राब जायो सनाखि बेनि फिननायखौ होनो नांगोन नों आरो बिबारि बिनानावा नांगौमोन नामा आफाखौ अब्लानो आं खिन्था हरनोसै थाथ' बेयावनो जिरायना थाथ' बाग्लानि न'आ जोबोद समायना बेखायनो साहा गोजा लोंनाय जानाय नङा जेबो बुङाखै नङा माने नोंनो बै सासे नङामोन होनब्ला बै गोदै साखाथिनाव नोंथाङाबा सोरनि बाथ्राखौ बुंदों सोरनि बाथ्रा बुंदों माने आगोलो नों आंखौ बबावबाफोर लागा मोनदोंमोन नामा नोंथांखौ आं जेरावबो लोगो मोनाखै नोंनिया न'आवनो दङ लिहर सियार लिहर जोबोद गोब्राबै गामसिजों माथो आरो दिनै गामिनि बाथौ मन्दिरनि थाखाय ब्लगाबिसिम थांनायसै बाथ्रा दंमोन नाथाय आफाया लोमजानानै दङ ओंखायनो दिनै थांनो हानाय नङा ओंखायनो निजोमनि बाथ्राखौ फोरमायना होबानो जाबाय आं थांगोनसै आदै आं फैबाय जागोन दे रंजागोन नाथाय ब्रह्मथा दिनै एसेबां साननि उनाव नोंथाङा आंनि न'सिम फैबायदि ओरैनो फैबाय नोंथां सासे नायनाया जों फारसे फैबाय जेब्ला नोंथांखौ खेबसे खौरां लानानै होनानै हाबफैनाय जाबाय दिनै अफिसा बन्द नामा अफिस बेवहाय थांना मा खालामो नोंथां
सानै साथाम थिखादार ओंखारो आरो नाथाय बिसोरनि मोखांखौ नुयोब्ला गोसोआव दुखुसो मोनो नोंथां हादोरा गोदोलांबाय नोंथां अफिससिम थांनाय बाथ्रा आरो उफारांनि बाथ्रायानो जाबाय जोबोद जुदा जुदा माने एकदम सेपारेट गोजा नोंथां मोनसेनि लोगोआव गुबुन मोनसेखौ सरजाबफायोब्ला आखल आखुआ सोलाय सोल' जायो आं नाथाय जेबो हमदांनो हायासै नोंथां गावनि आखुजों लोगोसे गोरोबनाय बाथ्रा बुंब्ला हमदांनो हायिया थार आंनिसो दै माबा साननानै नोंथांखौ खेबसे खौरां लानानै हाबफैबाय नाथाय जाथाय दा गुबुनसो महर लाङो थांसै दे नोंथां नोंथां आंहा गय जानाय हुदा गैया बेखायनो आं दिनै जाथ'ला जेब्ला गय जानाय हुदा खालामगोन अब्लानो आं जानानै थांगोन बिहामजो ओजों सारा न'आव दंमोन ना औ आंखौ लेंहरदों होननानै खिन्थाय आफा आंखौ लिंहरदोंमोन ओजों सार आफा दिनै साननै सानथामानो जाबाय नोंनि साइकेलखौनो नुनो मोनाखै माने आफा अफिसाव थांलाय फैलाय खालामनाया एसे गोबाव जादों आरो अफिसाव गोबां खामानि गोग्लैसोनानै दं बेनिखायनो आफा नोंखौ आं लेंहरनायनि जाहोना जाबाय न'खराव बेफोर मा जानो हमदों आफा ओजों सार नों मिथियैनि फावथिना दा खालाम गावनि मोदोमाव गाराय जायोब्ला जाजेननाय लोगोसे बैखौ मोजां खालामनो हायाब्ला बै गारायानो गासै सोलेराव साग्लोबनायनि मोनसे लामा थायो आफा दाय ओजों सार अनजिमानि जोनोमनि उनाव फैलावा गोमालांबाय रांनि बिहामजोआ गासै दुखु जालाखौ लानानै बे न'खराव मिनि खुसि लाखिनो खोनासं ओजों सार बिहामजो गेदेरनि हेफाजाब जागोन होननानैनो आं नोंनि जुलिखौ खालामनानै होनाय जादों दानिया जों थारैनो नुनो मोनदों बिबारिया बे न'खराव बिबारिनि सोलायै आंनिफ्राय लुबैदोंमोन नोगोद 2 लाख रां अब्लानिया बै समाव आंहा जेबो राहा गैयामोन जोबथियाव राहा गोथि जानानै नोंनि बिमानि जुलियाव मोननाय गासै अलंकारखौ फाननानै आं नोंखौ बिबारजों जुलि खालामनानै होदों आफा बेफोर नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै दा जेबो मुलाम्फा गैला आफा आरो बेफोर बाथ्राखौ नों आगोलावनो बुंनांगौमोन आफा मानो बुङासै ओजों सार जिउ मोनसेयाव आं बुंनांगौ होननानै सानाखैमोन नाथाय आंथ' आंनि संसारखौ बायफ्लेनानै थेर बेथेर जानायखौ आं लुबैयाखै नों बेवहायसो नों मोनो फै सिगां माबायदि नंखाय नंखाय लेक्सार खोनासंबाय थादों गुरना बादा खालामदे बिहामजो बे जाबाय सोदोमथि गोनां सुबुंनि न'खर नोंहा जुदि सोदोमथिनि सोमोन्दै जेबो गियान गैयाब्ला थां गेदेर बिहामजोनिफ्राय सोलोंनानै ला आरो आंखौ गियान फोरोंनो नाङा सोरहा माबायदि आखल आखु आं गासैखौबो मिथिखागौ बिबारि नों एसे सिरि सिरि थानायसाय मानसि थानो मा आं मिथिगौ नों मा गैया नामा बिबारि आंबो नोगोरनि मुंदांखा सासे एखके अनसुला हाजवारिनि फिसाजोसो आरो नों जाबाय सासे वाइके गैयै बिबारि नोंनि मेगन सिगाङाव नोंनि गिसिखौ बेफोरबायदि गाज्रिफोर नायनायखौ नों आरो सिरियै बुंनायखौ खोनासंबाय थादों बेफोरबायदि होननानै मिथिनाय मोनबा
비한테 너니 너패 넣고 애 넣고 비한테 그러면 이렇게 하면 와이라 슬라브를 하는다 너가 내 나가랑 와이라라다 나타는 바이라로 바이라 모아야 슬하이 낙대 잠깐. 아들 문제에 비발발이 죽어요. 가자. 공여해 백일태 비커 공여해 지켜 미팅 패널을 나가이 때문에 이정서야 비니 바하이치야 비니 프레야를 마음을 잡자네 우리 지네이 이것은 가방 세우는 나네 구원 후한 표정낼 것이 그 샤그를 바이다 이정서야 비니 프레야를 마음을 잡자네 공여해 백일태 비커 공여해 삼성. 내 공채는 거라. 마마는 그것은 하고요. 아무거나 뭐 깐지 사나는 거. 나 구강장만 시간하면 마구랑사 아파야 름자든 넘퍼야 럼자든 그전 베라마 아라고 잡고 내가 너구나마 능탄콩 아파야 리거든 너구나 에이 때 무십사 너 타나셔타 너 아니 빠이 나 세면 보내 야로 내 쿠가 나를 빠이 아무 상관을 또랑 나를 빠이 아내 토레네 프라 투즈 바이 맞아야 마지니 그거 막고 뭐네 언지만이 크다 사리서네 누구 칼라바이 해 이제는 어권부터 살아나가 지금차 그거래 오케이 너 맞아야 계속 마지야 프로다 오라 칼라바이 해 아 낭라이 보면은 즈라 선이랑 맞자 봐입시다 맞아야 잡아야 라고 자 너는 시즌에도 수아르가를 달려 아무따는 당나는 보이는지 강야 돼 마지막에 아파야 리거든 농구라마 에이 이제 나도 안 되겠다 저 무시야 너는 시작부터 봐 너는 수업하고 빨리 나가면 너는 라고라면 내가 내가. 봐입시다 왜 이제 말이야. 명순이보다 좋아. 뭐하다 그렇게 된 거야?
Hei jamba, bekas mulu apa? Baji hotel sel, baik kalau orang demen. Biarnya, jangan itu mereka sih mungkin nanti. Hero, kita pasang tua. Jawa, nengi ujungnya apa kayak orang dari tahu apa nama nengi aneh. Jamba, putar baca kena song. aku terpasang nggak? Anya apa mak? I mean, my father is retired headmaster. Nang ini favorite dari Ay, headmaster siapa? ba? Dari headmaster. Ya, kali ba? Bora bora. Tahu mana mak? Jadi kita baik, we are both brother. Mana same to same. Nama muda piang muda pi. Siapa pi? Sini Pak, mah nanti sandok. Kita mana aku dah? Ay, jangan pilih dengar dengar pi. Oke. Beautiful. Nengai sih sudah. Ya, Islam dah pun dikarang gede gitu orang temudir. Islam. Ang ibu sisi kali. Orang sendiri saja. Riter masuk ni nama. Raga sentuh mana? Sentuh itu. Agen nama sedikit. Bongko petition. Menang lah. Malu kan? Mana boleh? Mengalir ni. Sikap. Kota. Eske. Ora, işte zavlannya. Ay kena Bay nizam दैमारि नामा बे नोंनि न'खरा मानो सानफ्रामबो फैबाय थायो मानो फैयो? मानो फैयो? मोनथिया सानदों नामा मानो गामियाव थांना बुंब्रुं खोन्थाजोबगोन Stupid. नोंसोर साननाय बायदि बै हाजो सेराव थानाय खोमसि बाजार नङा. Dah, masih burung-burung माथो mati. थांनायनि लामायावसो फैबायनो जोंबो नामा सुखे Ini apa? Nung isi kusik lagi. Kemarin mana mau baca di sini ya? Dari polis ni kalau sejen lu sih, mana toko nau sejen. Neji plus ada jibrenya ha experience tu kaya. Mana sejen Muhammad Handa Maria, bisnis mau, nih langgan aku. Mesti kaya. बांद्राय बेयाव थाबाय थायोब्ला Guys. गाज्रि जागोन Nunggu थांनोसै Ini apa? फैदो Berkabus langsung. ओइ सुखे Kau yang berikan. Beri nonikan kau yang hendak apa? Lagi sih kita. Kau yang hendak kau lah. Mana gue? Apa? Namu gaya? Hei, pangi hati ni. Isibang siapa terus tak namu tak bayar? Apa? Neng dah bawa sisa ni masih pilih mah. Bila cepat pulih. Ada bezari rongsalu. Bisa सानफ्रोमबो जौ जुवा भांजोंनो गब'नानै न'खरनि मानसिफोरखौनो बावगारलांजोब्बाय Apa? Nonton beberapa jenis kumur menaki apa? मा गुमुर मोननांगौ दे फिसा बुंलाय Zeng lain apa? Honi kumjung zau pada. मा Nunggu apa? Ulung pada kasih kan minum pasal cingin lagi dah. 뭐? Zeng ni mau lain zau pada apa? Zeng apa kawan ni mau apa? Yang ni dah nuzul. Isi bangu kita ni apa? Ni isi dah ni apa? 뭐가 있다네 생이 배가 벌써 아니 미끄러이 그러지
बर' सायाव सारन्थाइ जों जिउनि गाबाव गोसोनि हाबिलाखौ नागिरनानै जों जेबो जिउआ जालांगोन गांसे जामलांनाय गस्ला बायदिसो नों गाबनायावसो जों जुदि थोंगोर जानानै थानो हायोबासो जों गोजोनै थांनानै थानो हागोन
Sống mình đi kịp hiểu chưa? Ông sẽ cũng không ở đây là nó có sát được. Ông làm bắt được rồi. Saya ke pasar dan lama. Memang lari pada dah. Aku tak cakap lama tu mana itu apa ni. Nadai biar ni. Sampai kini kita ada pun. Sampai kini kita ada pun. Apa? Nanti online. Ini semua aku tak di online. Aku bilang di bawah kuda. Aku balik tu pun. Nadai biar orang nak sama sama. Awak pun di minggu dah. Akhiran di mana? Jangan bagi dah.
बेथ' जोंनिया जोबोद गोरोन्थि जादों आरो मा जादों सार राहाया मोनसेल' डेड बडि सेराव सोरबाफोर मानसिफोर जमा जादोंब्ला बेखौ 15 मिनिट बा दसे समनि थाखाय जाखांनो होनांगोन मोजांनि बाथ्रा बेनि उनाव मिथिबाय मोजांनि बाथ्रा आंनि मोननांगौआ नोंनि मोननो गोनां रांखौ नों गाबोन सोरांनाय लोगो लोगोनो नोंनि एकाउन्टाव मोनगोन बेसेबां नाथाय खोनासं जायखिजाया खामानिखौ मावनाय लोगो लोगोनो नों बेफोरबादि लोंनानै जों खामानिखौ मावा मिथिबा दासोरां हाजवारिया गोरोन्थि मावब्लाबो नैबे सेरेंगा दैमारिया जासे जानानै माब्लाबा लायबिसिया बेनि थाखाय आरोबाव मोजांसिन दानिया नोंसोर दसे समनि थाखाय बायजोआव थादों नोंसोर एसेबां हाखुदाखै बबाव थांनो ओंखारदों रंजाल' होननायदोंमोन निजोमा सोरजोंबा नांलायदोंनो बेखायनो जोंहा न'आव फैबाय निजोमा सोरजोंबा लोगोसे नांलायदों औ आंथ' बेखौ खामानि समावसो मोनबोदों मा खामानि आदै नाथाय रंजाल'आथ' जोंखौ नङा बे माबायाव थगायनो हाया आदै नोंसोरनि खोनानाया गोरोन्थिबोथ' जानो हागौ ना नङा आदै रंजाल'आ माब्लाबा जोंखौ थगायनो हाया थगायनानै जोंबो खामानि अरे नों आरो सोरनिबा न'खराव अर फोजोबनो नागिराखैथ' अरे नोंनि साननाय हनाया गासिबो सोलायाखै नङा आदै नोंथाङा बेफोरखौ मा खोथा बुंदों आं सोरनि न'खराव मा नोंनि थाखायनो दिनै गासै न'खरानो फोजोबस्रांजोबलांबाय सेवहांगार जालांजोब्बाय आदै बारा गोबाव खालामजाला फोना बैसो बांसिन फैदों आदै नों बेनि थाखाय जेबो जिंगासिनो गोनां गैया माने गासैबो जोबस्रांनानै थै बेथेर जालांबाय आंनि गिबि मैहुरामोन माइनावनि बिसाय आरो नैथि मैहुरा जाबाय निजोम बाग्लारि आरो थामथि मैहुरा जाबाय मदाराम सैनारि आरो बेमाराव जागोन जोबथि मैहुर खोनासं मानिना जों जाबाय पुलिसनि मानसि जों जोंनि मावनांगौ खामानिखौसो मावनो फैदों
मावनांगौ खामानिखौ बुखुनानै नोंथांमोना नंखायखौनो फोलाङो जायफ्रा गिख्रंथाव दाय मावनानैब्लाबो उदां अख्रांनि सिङाव उदाङै बेरायथिंगासिनो दं बैफोर दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय नोंथांमोना बेफोरो नोंथांमोननि मावनांगौ खामानि नङा नामा ड्राग्स ककेन हेर'इन बायदि फालांगिरि मावनानै हादोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ फोजोबस्रांनायनि लामासिम लांनो बैफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय नोंथांमोना जेबो राहा लायाखै नामा नोंथाङा मिथिगौ मानोना जोंनि बे सिखौ गानदों बेनि गोजोननाय फोरमान थार फोरमावब्ला जोंहा जेबो दावगानो हाया आं गासैखौबो मिथिगौ नाथाय बे देशखौ गाननायाव आं जेबो मिथिया थारफोरनि अनगायै ओंखायनो थारफोरनि गेजेराव गिदिर गिदिर खामानियै जोंखौसो लानो फैदों आयेन जाय आयेननि गेजेरजों दायनिगिरिया दाय मावनानैब्लाबो बारग'लांनो हायो बैफोरबायदि आयेनखौ फोसाबनो थाखाय नोंथांमोना एसेबो बिबान लायाखै नामा नोंथाङा थारैनो मिथिगौ आयेना गोबां धारा दङ आरो बेफोरखौ आंबो मिथिगौ नाथाय बेफोर आयेनखौ रुजुनो सोर बिसेस मैया बागानि बैसोरखौ स्टेटनि जाहोना मामोन नोंथांमोना थियारि ना खोनासं जिउनि गिबि आगानानो आं फिसायखौ खोमानानै लानांगौ जादों थेवबो आं रानि महरै गंसे न'खरनि बिबानखौ लानानै गासैनिबो अननायजों जोंनि न'खरा ग्रोम ग्रोम सोलिबोदोंमोन नाथाय आंनि रानि महरानो आथिखाल समाजाव लुबैसुलाफोरनि मैहुर जानानै गसंथेदोंमोन बेफोरबायदिनो सासे सासेयै साथाम सुबुंनि जिउआव अबथिरायै गोमानांगौ जादों 2004 फेब्रुवारिनि फारसेनि हाबनानै जोबथियाव बियो आंनि सोलेरावबो जुनारफोरनि फारसेदोंमोन बेखायनो आङो खालामनो गोनां जादों आं मानदाराय आं सासे दायनिगिरि सुबुं समाजनि फारसे आंनि मोनसे खावलायनाय जों बायदि रायजो आइजोफोरखौबो थांनानै थानो हो थांनानै थानो मैया बागानि Hey!